सानजौफुनि मा ओंख्रि संगोन जानानै आं दायो बारियाव थांगासिनो दङ। दा बारियावहा फैबाय लोगोफोर। बारियावबो जा मोजां मोजां मैथ्रु बिफां फांनैया जि मोजां माने रज'नानै दङ। दा बेयावनो आं बे बिलाइ गांनैखौ लांनानै अनला संहैनोसै लोगोफोर। फार्स्ट टाइम संफेरगोन दै लोगोफोर, माबायदि जायो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो बोरै जायो, गोथाव जायोना जाया नायलांसै लोगोफोर। ओमफ्राय नै हानाबो लाखांबाय आङो, बिदि मिजि मिजि हानानै लाबाय आरोना। दा बेनि उनावहा साराय गोसोमखौ आङो अराव जानबाय, ओमफ्राय पियास सेरनानै लाबाय थाव गुदुङाव। ओमफ्राय आङो नैबे हानानै लानाय ओंख्रिखौबो हरनानै लाबाय। ओमफ्राय दा बेयाव आं खारै एसे हरना लानानै एसे एवख्रबनानै लाखानोसै लोगोफोर। ओमफ्राय बिनि उनाव मा खालामो नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुगोन। दायो आंना ओंख्रिया ग्लब ग्लब गोदौबाय। दा बेयावहा आङो अन गुन्दै देना लानायखौ हरनानै लाग्रोनोसै। अन गुन्दै हरखांनानै ओंख्रिया नै बेबायदि ग्लब ग्लब गोदौबाय। आं दा बेयावहा लकेल ना गोरान, नाथुर गोरान हरनानै लाखाबाय। ओमफ्राय बिराद मोजां गोदौबाय लोगोफोर। ओमफ्राय दा बेनि उनावहा नै आइया गुरनानै लायनाय गावरेमा आरो ना एसे दं, आं बेखौ बाथोन बानायनो थाखाय नै बेयावहा फ्राय खालामनो नागिरबाय। दायो आंना ना आरो गावरेमा बानलु गोथां एवनायाबो जाबाय। दा आं बेखौ एसे बाथोन बानायनानै लानोसै लोगोफोर। फारसेथिंजाय आङो दाउदै एसे एवनानैबो लाबाय। बिदिब्ला दिनैनि ब्लगा बेखिनियानो।